गरम जोलै आरो पानिरि नोंथाङाथ' गेलेनो हागोन हालै दा आं खावगोन जोनाया नायबाय थानो दायो हायादां नायब्रा दायो नाय मानो हागोन हाबदो उनाव सफायबायलै टाइमा अ लेट जाबाय नाहा लेट जाबाय आरो ओमफ्राय थाङालाय नोंना हाबगोन दा हाबजेननो उनाव हाबगोन जोङो मानो थाब फैयाखैमोन लेट जाबाय आरो नोंहालाय सेम मानो सेम अ नोंथाङाबोथ' गेलेगोनदां गेलेया रेस्ट लादों दाखालि गुवाहाटियाव गेलेहैनाया आथिं हामा जादों माला गेलेनाय गुवाहाटियाव अह गुवाहाटियाव गेलेनाय अ खै लाख मोनो गुवाहाटियाव गेलेनाया करल 25,000 अ बैनि किपारा बिराद लावगागालै इंलेन्डनिनो इंलेन्ड हा इंलेन्ड अह मानिफ्राय लाबोदों इंलेन्ड ओमफ्राय नोंथाङा खै हाजार लाबोदों बहुतनो डलारसो बिसोरनिया डलारसो $55 मिलियन डलार ओमफ्राय नोङो बलखौ माबायदियाव गेलेयोमोन मोजां उन्दैयाव आङो एकदम माबायावमोन मा स्ट्राइकारावमोन अह मोजां उन्दैमोन आङो 5 इयार्सनिफ्राय ओमफ्राय मा गेलेयोमोन आङो फुटबल काराटे ओमफ्राय टेनिस टेबल आं आरो बावगारदों आंहा भलिबलबो गेलेयोमोन भलिबल लाइनोबो बारलांबायमोन भलिबलबो गेलेयोमोन आं ओमफ्राय मा गेलेयोमोन ओमफ्राय काबादि दाउला सौलायनाय खारनाय ओमफ्राय मार्बलबो गासिखौबो गेलेयोमोन आं नंगौ हाजोबोमोन आं आरो हाजोबखायोमोन आंनो आरो हायोमोन दैसाफोराव लांथांनानै दुगैयोमोन बिदिसो गैलालै बिदिसो नङा दे ओमफ्राय आरो मानो लांथांनानै दुगैला बोरायबाय नंगौ दे माथावरियाव किपारा होबायलै इंलेन्ड किपारा डेन्जार लावगागालै अमिताभ बच्चन अमिताभ सिनां किपारा बिराद लावगाखा गोजौखा ओरैनो आराम हमनो हायो आरोना सार किपारा मानो एसां लावगागा बोयो मोजां पलिअखौ जाबाय बियो अह नंगौदा मानो एसां लावगागा मानो थाखाय लावगागा बियो मानि थाखाय मोजां दावबाय मोनजाबाय गोजौ जानाय माथो इंलेन्डनि होनदों बियो इंलेन्डनिफ्राय लाबोदो थांनाय बोसोर लाबोनाय गवायाव बेरायफैनाय मोनबाय नंगौ दावखोबो दामबाय आरोना आरो बैनि किपारा मा होनो जापाननि किपारनो डेन्जार हमखायो बियो खोनाबाय बारखायो बारा नंगौ आरो बैयो बाराबाबो बेयो बाराबाबो मोनहायो किपारा बारखायो बिराद बारो बियो बे आरो बाराबाबो मोनहाखायो आरो हमखायो आरो बे एम्बु बायदि थाम्फैखौनो मोनहाखायोनो थाम्फैबो साबखायोनो नंगौना बोरै खालामनानै बारो पन्सास हाजाराव होना लाबोदोंमोन आफ्रिकानिखौ 50,000 लाथ'दों बे आंनिखौ लाथ'दों 50,000 आफ्रिकानिफ्राय 50,000 होना लाबोदों गवायाव गेलेनो फैनायमोन गवायाव गेलेनो फैनायमोन जोंफोर लाना फैबाय होनायखासो जोङो लाबोबाय आं 25,000 होनायमोन नों 25,000 होबाय ना लाना फैबाय बेनिखायसो दिनै जोंनो हाबाय गरसे आफ्रिकानि बरिया बरिया दानाबा थांबाय लावगाया खारलांबाय बारनो हायाना बेयो आरो हमोना डेन्जार लावगागाना बे बारसिगोन आरो बे बारगोन आरो दाना बे बारसिगोन जापाना डेन्जार बारो जापाननि आफ्रिकानि लांदो
Rangin bol. Japanese masuk home. Juli. Afrika ni Juli. Latan baik. Tengah. Shoot lagi. Apa ya? Suklet ran na hay, suklet lang. Ay lang ka. Suklet lang may hay. Purun suklet ran. Suklet hay lang. जोंनिया 50,000 आफ्रिकानि बायना लाबोदों आरो सासेया जापाननि 50,000 बायना लाबोदों Kipara gila dayo. किपारा जापाननि ओमफ्राय सासेया आफ्रिकाननि आरो गोसोमा Gologra. 50,000 बायना लाबोदों जोंनिया नंगौ नायदो जागोन आरो होबावनांगौ माय शुटिंखौ जोंनिया हायरलाबायना बिराद गोदान सिख्लाफोरदोंलै सासेया आफ्रिकानि दोङो जापाननि दोङो करियानि दोङो ओमफ्राय मोनसेया उदालगुरिनि दोङो उदालगुरिनि आरो साइडजों टटेल बहुत फैसा थांबायना जोंहा 50,000 आरो 25,000 बहुत थांबाय फैसा बे मणिपुरनिया ओरै बेयावथ' फाउल लायो आरो सावथाल खेलायाव बेबायदि गोलैबाबो फाउल लाया सावथालनियाव गोलैबाबो फाउल लाया जोंसो अ बिसोरनिया जानला मानला बुलायोना नङा बिसोरनिया जेबो जाखाया जानला मानला जेबो जाखाया अ गारायबो जाया गाराय जाबा बिसोर पाता खामा गाराय बुला गाराय जाखायोना बिसोरनिया बिराद गोरा किपार मोजां हम अ बरिया बरिया जापाननि किपार मोजां हम ओइ माबा मोनदों जापाननि किपार मोजां हम थांबाय आवगायबो हाबाखै ओइथिं थाबबाय साइडआव आफ्रिकानि मा खालाखै बरिया लांदोलै सुदो आफ्रिकानि मा हाजा बरिया हाबायमोन बे आफ्रिकानिया मा जालायबाय थाखोब्रा बे आफ्रिकानियालाय खाना बरिया पास आफ्रिकानि बारखोना रे आफ्रिकानि बारस'नाङा बरिया आफ्रिकानि सुदोलै होबाय माबासो होबाय आयो आफ्रिकाना मासे होबाय माथि होबाय नंगौ दा हाबथारबायमोनलै बेलेगाव जों नामामोन आफ्रिकानि आहा ओरैनो 50,000 थांबाय बरानजुलि एसिया 2 आरो बिनि हेंथायै गेलेदोंमोन जोब्बाय बड'फा इउनाइटेड